खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कमप्रमाइज मदआव गैया हाग्रामा बिजेपि बिपिएफ मासि रानलायनायाव बेले-बेजे। हाइलाकान्दियाव सोरखारि मावफारियाफोरनि 3 दाननि थाखाय सुटि केन्सेल खालामबाय। गुबुन-गुबुन लामा जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा। आजिरा मोननाय हाग्रा बिफाननि मावख'गिरिनि न'आव सिग्रोमदों। गुवाहाटीयाव खारबाय थानाय बासआव अर नांदों। मिज'रामाव 3.5 कौटि बेसेननि मरफिन बोखांदों। आरोबाव 16 बांलादेशिफोरखौ दैथायहरफिनबाय। फिन हमजानो हागौ अकिल गगैया। दानिया फैदो आबुं रादाबाव। मित्र दलाव बेले-बेजे मासि रानलायनायाव सोमजिदों बेले-बेजे। बिजेपि बिपिएफनि गेजेराव मासि रानलायनायाव गोरोबलायाखै मानोना बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया कमप्रमाइज खालामनो राजि नङा। जाउनाव बिजेपि बिपिएफनि मासि रानलायनाया दासिमबो जाफुङाखै आरो गोरोबलायाखै। मख'नो गोनांदि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव मित्र दलनि बिग ब्रादार बिजेपिनो खमैबो बिटिसिनि 4 मासिखौ नांगौ। नाथाय हाग्रामा महिलारिया 3-4 मासिल' हगारनो थियारि। बिजेपिया तामुलपुर, भेरगाव, गरेस्वर, टंला आरो मानासखौ लुबैदों। सासे सिटिं एमएलए गोनां बिजनी बिएफखौबो बिजेपिनो नांगौ। बिजेपिया बिनाय बियाब भेरगाव, तामुलपुर आरो गरेस्वराव बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मुङा सिगाङाव दं। बिग ब्रादार बिजेपिनि बे दाबिखौ बिपिएफआ बेसेबां गनायो बेसो नोजोरथावना जागोन। मिथिनो हानाय बादिब्ला बिटिसिनि बेन्दोङाव थानाय बियाबफोरनि थाखाय बिजाथिखौ थि खालामखाबाय बिपिएफआ। 2022 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो बारा गोबाव गैलिया। बे समाव खुंथायाव थानाय आरो हेंथा दोलो गासिबो जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों। राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे आसाम बिधानसभा बिसायख'थि खुंनो थाखाय थियारि जादों खुंथाया। बेनि गेजेरावनो 1 मार्चनिफ्राय 30 सिम हाइलाकान्दि जिल्ला सोलोंथाइ बिफाना गासैबो मावफारियानो सुटिखौ केन्सेल खालामदों होनना मिथिनो हादों। हाइलाकान्दि जिल्लानि इन्सपेक्टर अफ स्कुल तापस दासआ जारि खालामदों बे गोनां बिथोनखौ। बिथोनलाइयाव मख'नाय बायदिब्ला फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय सोलोंथाइ बिफाननि मावफारियाफोरनो 1 मार्चनिफ्राय 31 मेसिम 3 दाननि थाखाय एबा बिसायख'थिनि बिखान्थिया जोबजासिम जायखिजाया रोखोमनि सुटि होनो हानाय नङा। रायजोआव गुबुन-गुबुन लामा जाब्रबथाय आसामाव 24 घन्टानि गेजेराव गुबुन-गुबुन मोन 6 गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 4 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबांसा जोखोम जादों। रिपर्ट बादिब्ला गिबि जाब्रबथाया जादों धुबुरीयाव। दिनै फुङाव धुबुरी जिल्लानि तामारहाटनि मटेरजाराव डाम्पार आरो इ-रिक्साजों जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। गोबारै फैनाय डाम्पारा गंसे इ-रिक्साखौ सौख्रेबो। बे जाथायाव गलकगन्ज पुलिस थाना बेन्दोंनि आमतलानि थागिरि अनिल मालाकारा जिउ गोमायो आरो खाइबर शेख उर्फे फेनुकआ गोब्राब जोखोम जायो। गलाघाटनि कामारबन्धायावबो मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव प्रान्जल बरा मुंनि सासे लाइमोननि जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। प्रान्जल बराया स्कुटारजों थांबाय थानाय समावनो गंसे बुलेटजों सौग्रावो। बे जाथायाव प्रान्जल बराया जाथायसालियावनो जिउ गोमादों। गुबुन मोनसे जाब्रबथाया खेत्री पुलिस थानानि तेतेलियानि 27 नं राजा लामायाव जादों, जेराव इस्लाम आली मुंनि सासे ट्राक ड्राइभारा जाथायसालियावनो जिउ गोमायो। AS01TC 6155 नम्बरनि ट्राकआ कन्ट्रल गोमानानै लामा सेरनि दखानाव सौग्रावनायाव बे जाब्रबथाया जादों। थांनाय हराव जरहाटआवबो AS02AT 0896 नम्बरनि स्कुटारा AS01PC 2257 नम्बरनि नाइट बासजों जाब्रबथाय जायो आरो बे जाथायाव स्कुटारजों फैनाय सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बबेखानि उत्तरबन्द पुलिस थाना बेन्दोंनि मथुरायावबो मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 14 बोसोर बैसोनि कार्तिक दास मुंनि फरायसाया जिउ गोमानायनि खौरां मोन्दों। कार्तिक दासआ मथुरा सनातल समिति गोजौ फरायसालिनि 6 थाखोनि फरायसामोन। फरायसालिनिफ्रायनो न' फारसे फैफिननाय समावनो गंसे गारिया जाब्रबथाय खालामनानै गालाङो कार्तिकखौ। रिपर्ट बादिब्ला महामृत्युंजय मन्दिर आरो बत्रदुवा प्रजेक्टखौ नायनानै आमिनगावआव फैफिननाय समावनो गोथार थावनि दावबायारिफोरनि मोनसे हान्जानि AS25EC 1572 नम्बरनि बास गारिया हेमन्त डेका मुंनि सुबुंखौ सौग्रावो। जाब्रबथायनि उनाव ड्राइभारा खारनो नाजादोंमोनब्लाबो जायगानि सुबुंफोरा हमथायो आरो हान्जायारि गाग्लोबो। आसाम सोरखारनि सांग्रांथि आरो सोबख'नाय होबथाग्रा बिथोनगिरिया बुधबारखालि गुवाहाटीआव सासे आजिरा मोननाय हाग्रा मावख'गिरिनि न'आव गोबां धोन सम्पति थानायनि मोनसे केसआव सिग्रोमदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला एन्टि कराप्सन सेलनि केस नं 725 नि सिङाव आजिरा मोननाय हाग्रा मावख'गिरि दालिम दासनि न'आव पुलिसआ सिग्रोमनाय जायो। बिनि सायाव गारि श'रुम, गोबां धोन सम्पतिफोर थानायनि अजद होदों। सिग्रोमनायाव मावख'गिरिफ्रा नोगोद 2,70,000 रां, गरनै सनानि खावरि, 16 रुफानि खावरि आरो मोनसे लावथि महरनि रुफा बोखांनो हायो।
दासा बरपेटा जिल्लानि हावली टाउनाव रयेल एनफिल्डनि श'रुम लोगोसे बिहा दिल्लीयाव मोनसे एपार्टमेन्ट आरो नुनमाटियाव मोनसे G+2 थाग्रा बिल्डिं थानायखौ मिथिनो मोन्दों। मावख'गिरिफ्रा बिनिफ्राय गोबां बिफाननि फोरमानलाइ आरो मोन 9 बेंकनि पासबुकफोर जब्द खालामदोंमोन। गुवाहाटी सोहोराव बृहस्पतिबार फुंबिलियाव गंसे नाइट बासआव हरखाबै अर नांनायनि जाहोनाव गारिनि दावबायारिफ्रा जिउ खहा जानायनिफ्राय खुनुरुखुमै बारग'नो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला बासआ लखिमपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो थानाय समावनो लालमाटि ओनसोलाव बे जाथाया जादोंमोन। गारियाव हरखाबै अर नांना उखुन्दै ओंखारनायाव गारिनि दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदोंमोन। खाफाल मोजांदि दावबायारिफोरा थि समावनो बासनिफ्राय ओंखारनो हादोंमोन, जायजों सासेबो सुबुंनि जोखोम जानाय एबा जिउ खहा जानायनि खौरां मोनाखै। बबेखानि टेकनिकेल गोरोन्थिनि जाहोनावनो गारियाव अर नांदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बे समाव अर नांनायनि जाहोनखौ नायबिजिरनो थाखाय दावबायारिफोरनि मिजिं थिनायखौ नुनो मोन्दों। आसाम राइफल्सआ मिज'रामनि शैडुल जिल्लानि नम्पा ओनसोलाव 10 फेब्रुवारि खालि ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों सिग्रोमना 3.518 किल'ग्राम मार्फिन बोखांनो हादों। बेजों लोगोसेनो बेफोर फेग्रा मुवाखौ दैथायहरनो थाखाय बाहायनाय गंसे गारिजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय 2 सोद्रोमाफोरखौ आसाम राइफल्सआ खायो। मोनसे गिदिर ड्राग्सनि नेटवर्कजों फोजोबस्रांनायाव जाफुंसारनो हानायखौ आसाम राइफल्सआ समाजारि बिजों एक्सनि गेजेरजों फोरमायथिदों। बे समाव अपारेशनाव बोखांनो हानाय ड्राग्स, जब्द खालामनाय गारि आरो हमजानाय 2 सुबुंखौ आयेनारि राहा लानो थाखाय शैडुल पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जायो। आरोबाव 16 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय दैथायहरफिनबाय एबा पुशबेक खालामबाय। आयेन बेरेखायै हाबसनफैनाय आरोबाव 16 बांलादेशिफोरखौ दिनै फुंबिलियाव बांलादेशआव दैथायहरफिननाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों। आसाम सोरखारा आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरनि हेंथायै जिर' टलारेन्स नीति लादों आरो फारि फारि सिनायथिनानै दैथायहरफिननाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि नायगिरिफोरा अजद दैखांनो हागौ, नाथाय आसामनि थाखाय बेनो मोनसेल' राहा। दिनै आसामा सिगां फारसे खामानि मावगासिनो। जों जोंनि आंगो हादरखौ रैखा खालामनो थाखाय जोबनो गैयै नेनानै थाया। जों गोख्रै राहा लायो होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। मख'नो गोनांदि सप्तासे सिगाङावसो 15 आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरखौ आसाम सोरखारा पुशबेक खालामदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि गुबुनारि हाबसननायनि जेंनायाव गोलाव समनिफ्रायनो सुस्रांजायै आसामनि मोनसे जेंना। फिन हमजानो हागौ रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अकिल गगैया। अकिल गगैया जायखिजाया समावनो हमजानो हागौ। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो फिन हमनो हागौ अकिल गगैखौ। इन्टारनेशनेल एबा हादर बेरेखा केसआव हमजाफिननो हागौ अकिल गगैया। मिथिनो हानाय बायदिब्ला अकिल गगैनि हेंथायै फिन हादर बेरेखा केस थिसननाय जादों। लखिमपुराव अकिल गगैनि हेंथायै हादर बेरेखा केस। गेदेर दैमा बान्दोनि हेंथा सोमावसारनायखौ बिथा खालामनानै अकिल गगैनि हेंथायारि हादर बेरेखा केस जाबसिननाय जादों। मख'नो गोनांदि 2013 मायथाइयावनो लखिमपुराव अकिल गगैनि हेंथायै हादर बेरेखा केस होनाय जादोंमोन। बै केसनि कंग्रेस सोरखारा बेखौ होबथानानै दोनदोंमोन। सर्बानन्द सन'वाल दैदेननाय बिजेपि सोरखारावबो होबथानानै दोनदोंमोन, नाथाय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा अकिल गगैनि केसनि सायाव नायबिजिरनो गनायथि होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।